क'क्राझारनि बड'फ कालचारेल कमप्लेक्सआव दिनै दिन्थिफुंदों थुनफावथाय मावबादा एम्बुनि लानजाय गोमानाय नोजोर आलाबाव द रेन मुंनि थुनफावथाय नायजाबखौ दिन्थिफुंनाय जायो। दिनै बेफोर आलादा आलादा नायजाबनि गोलोम बोथोरनि थुनफावथाय मावबादाया मेहेरगोनाङैनो जोबलाङो। बिटिआर सरकारनि सावथुन आरो थियेटार बिफाननि बानजायनायाव क'क्राझार सहरनि साखाथियाव थानाय बड'फ कालचारेल कमप्लेक्सआव जोबथा साननि हाबाफारिजों दिन्थिफुंनाय जायो। गोलोम बोथोरनि थुनफावथाय मावबादाया थांनाय 2 जुलाइनिफ्राय बिटिआरनि क'क्राझार, चिरां, बाक्सा आरो अदालगुरि जिल्लायाव सोलिबोदोंमोन। मख'नो गोनांदि बिटिसि सेक्रेटारियेट दिथाका नन्द हाजरिका, जयन्त सेक्रेटारियेट खाम हारिमु बिफाननि सिएसडि पामि ब्रह्म आरो गोबां नायग्रा अनसायगिरिफ्रा बाहागो लादोंमोन। मिन्थिनो मोननाय बादिब्ला बे थुनफावथाय मावबादायाव लोरगि थियेटार ग्रुपनि सन्जीब कुमार ब्रह्मनि डिजाइन आरो दिथा होनाय एम्बुनि लानजाय गोमानाय, राजखुंग्रि थियेटार ग्रुपनि सानसुमा बर'नि दिथा होनाय नोजोर आलाबाव, मनज शर्मानि दिथा होनाय द रेन आरो जयन्त राभानि दिथा होनाय द कैनभास थुनफावथाय नायजाबफोरखौ दिन्थिफुंनाय जायो। दा थियेटार वर्कशपआ जोबोद मोजाङैनो जादों। दा बे अल जोङो गिबियावनो आङो साबायखर बावनांगोन बिटिसि गभर्नमेन्टखौ बे थियेटार सेक्सनाव जे बिराद गोसो होदों देग्लाय बोसोराव। सिगांफ्राव इसेबां गुरुत्थ' मोननाय जायाखैमोन। देग्लाय थियेटार फेस्टिभेलबो जानानै थांबाय, फिल्म फेस्टिभेल जानानै थांबाय आरो दिनै मबाइल थियेटारफ्रावबो हेल्प मोनदों, फाइनान्सियेल हेल्प मोनदों बिटिसि गभर्नमेन्टनिफ्राय। दा बेनि थाखाय आङो दा नैबे वर्कशप जि जादों बेहाय सिनेमा थियेटार डिपार्टमेन्टनिफ्रायनो अल बिटिसि वर्कशप खुंनाय जादों। बेवहाय गासै 4 डिस्ट्रिक्टआव जादों। दा 4 डिस्ट्रिक्टआव जादों। अदालगुरियाव जे जादों नेशनेल स्कुल अफ ड्रामा पासआव जयन्त राभा बिथांनि दैदेननायाव जादों अदालगुरिनिया, बे द कैनभास बिथांनि टिमनि नामा। आरो बिथाङा दिल्लीयाव बर्थमान साख्रि मावगासिनो दं बे आर्टनि सायावनो, बोसोरसे दंबावो बिनि एग्रिमेन्टआ। दा बेनिफ्राय बिथाङा जोंनि बिटिसि एरियानि मानसिखा जायनि थाखाय जों सापर्ट होनानै दावगाहोनांगौ। बिथाङा टिमा बोसोरब्रैसो जाबाय बिथांनियाबो। दा जों जुदि गभर्नमेन्ट साइडनिफ्राय बिदि सापर्ट मोनलाङोबा खामानि मावलांनो हायो। जोंबो सापर्ट मोनबोबाय थादों सिगांनिफ्राय, जों आवगायबोदों, एसे नाजाबोदों। बेनिफ्राय बाक्सायाव मोनसे खालामदों सानसुमा बर'नि मुङा, बिथाङाबो त्रिपुरानि नेशनेल स्कुल ड्रामानिफ्राय एनएसडिनि ब्रान्च त्रिपुरानि जे थियेटार एन्ड इडुकेसननि ब्रान्च दं बेनिफ्राय पास आउट जानाय बिथाङा मोनसे गोदान हान्जा दादों। बे गोदान हान्जाखौ मावनो स्कप होनाय जादों। दा ओमफ्राय मोनसे दंबावो सिक्किमनि एनएसडि ब्रान्चनिफ्राय पास आउट जानाय चिरांनि रुनिकाटानि मनज शर्मा होनो, बिथाङाबो मोनसे खामानि मावनो थाखाय गावनि थाखाय टिम बानायदों। गोबावसै बोसोरथामसो जाबाय। दा बिथाङाबो खामानि मावनो स्कप मोननाय जायाखैमोन, चान्स मोननाय जायाखैमोन। दा बिथांखौबो सापर्ट होनाय जाहैबाय एसे। दा बेहाय फाइनान्सियेलि सापर्ट मोननानै बिथांमोना जेरावबो वर्कशपखौ खुंदों। दा वर्कशप खालामनानै दा जेरैबो ज' जानानै दिनै 20 साननि बारा जाबाय। 20 साननि वर्कशपमोन, दा एसे सानब्रैसो बारा जाहैबाय। दा बेनि वर्कशपखौ गासै ज' जानानै बेवहाय फोजोबनाय जादों दिनै। दा पाब्लिसिटिया एसे खम जादों। दा मानसियाथ' ओरैनोबाबो जोंनाव नाथुर नायग्राया खमखा। दाना गासै दिनै अदालगुरिनिफ्राय 40 जन आर्टिस्ट फैदों। बेनिफ्राय 27 आर्टिस्ट फैदों बाक्सानिफ्राय, ओमफ्राय चिरांनिफ्राय फैदों 30 आरो क'क्राझारनिफ्राय दंखायो, गोबां दङ। दा बे ज' जानानै बेहाय दिनै मोनफ्रोमबो हान्जाया दिनै गाव गावनि बे वर्कशपआव सोलोंनाय स्टुडेन्टफोरसो, प्रफेसनेल आर्टिस्ट नङा। स्टुडेन्टफ्रा गावबागाव गोदान बे वर्कशपनि स्टुडेन्टफ्रानो सोलोंनानै गाव गाव मा हायो बेखौनो बानायना दिहुननाय जादों। दा दिनै लोरगि थियेटार ग्रुपआ जोङो थांनाय बोसोराव दिन्थिनाय जादोंमोनबाबो जों मोजाङै सिस्टेमेटिक खालामनो हायाखै आवगाय समाव। दा बे बानायफिननाय जादों एबार बेखौनो गोदान स्टुडेन्टफोरनि थ्रुयै। दा देग्लाय बेखौनो एम्बुनि लानजाय गोमानाय जाय खुगा सल' फावथाय, बेखौ आंनि बिथोन होनायजों बेखौ दिन्थिफिननाय जादों आरो दा बेखेवनाय हाबा। दा जोंहा सोलिगासिनो दङ नोजोर आलाबाव, बे बाक्सानिफ्राय बर' मोनसे फावथाय सोलिगासिनो दं। बे नेक्स्ट दं, बेनिफ्राय माबा थांगोन आरो बेखिनियानोसै। সাংস্কৃতিক বিভাগ লগতে তাৰ চিনেমা আৰু থিয়েটাৰ গ্ৰুপ যি উইংটো আছে আমাৰ কালচাৰেল বিভাগত, তাৰ উদ্যোগত লগতে লাৰ্গি থিয়েটাৰ গ্ৰুপ আৰু কেনভাছ গ্ৰুপ এনেকৈ কৰি প্ৰায় 4-5টা সংগঠনৰ, কালচাৰেল সংগঠনৰ যৌথ উদ্যোগত আমাৰ ইয়াত প্ৰায় 3 সপ্তাহ জুৰি এটা ৱৰ্কশ্বপ, থিয়েটাৰ ৱৰ্কশ্বপ অনুষ্ঠিত হ'ল, য'ত আমাৰ প্ৰায় 100ৰো বেছি উদীয়মান এক্টৰ এক্ট্ৰেছ এণ্টায়াৰ বিটিআৰ এৰিয়াৰ পৰা আহিছে। ওদালগুৰিৰ পৰাও আহিছে, বাক্সা, কোকৰাঝাৰৰ আছে। এই ল'ৰা ছোৱালীবিলাকে এইকেইদিন ইয়াতে থাকি এক্সপাৰ্টৰ অধীনত ড্ৰামা কৰিবলৈ শিকিলে, নাটক কৰিবলৈ শিকিলে, বহুখিনি কথা জানিলে। আৰু আজি আজি ফিনিচিং হ'ব, আজি ইয়াত জৱনিকা পৰিব। আৰু মই ভাবোঁ এই ছামাৰ ভেকেশ্যনত আমাৰ উঠি অহা ল'ৰা ছোৱালীখিনিয়ে সিহঁতৰ ভেকেশ্যন টাইমটো খুব সুন্দৰকৈ পাছ কৰিবলৈ এটা সুযোগ পাইছে। আৰু ইয়াৰ কাৰণে আমাৰ বিটিআৰ চৰকাৰৰ অধীনৰ সাংস্কৃতিক বিভাগ লগতে চিনেমা থিয়েটাৰ বিভাগক
ধন্যবাদ জনাইছোঁ। লগতে যিকেইটা NGO যিকেইটা কালচাৰেল NGO আগবাঢ়ি আহিছে আজি উঠি অহা ছাত্ৰ ছাত্ৰীসকলৰ কেৰিয়াৰৰ প্ৰতি লক্ষ্য ৰাখি তেওঁলোকক আগুৱাই নিয়াৰ অৰ্থে তেওঁলোকক মই ধন্যবাদ জনাইছোঁ। सोलोंथाइ बोसोर 2023-24 नि थाखाय फरायसाफोरनो गोदानै मुं थिसननाय लानानै फैदों क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स कलेजआ। क'क्राझार सहरजों नांजाबनाय हाब्रुबारियाव थानाय बिटिआरनि गंसेल' डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजआव दायो फरायसाफोरनि गोदानै मुं थिसननाया अनलाइननि गेजेरजों सोलिगासिनो। फरायसाफोरा क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स.in वेबसाइटआव थांनानै मुंखौ थिसननो हागोन। 12 थाखो उद्रिसारनाय फरायसाफोरा बेचलर अफ फाइन आर्ट्स, बेचलर अफ मिउजिक आयदानि थाखाय मुं थिसननो हागोन। बे सरकारि कलेजाव मोजां सोलोंथाइजों लोगोसेयैनो हौवासा हिन्जावसाफोरनि थाखाय आलादा आलादायै हस्टेलनि खाबुबो दं। गोसो गोनां फरायसाफोरा क'क्राझारनि डक्टर सभा ब्रह्म मिउजिक आरो फाइन आर्ट्स सरकारि कलेजाव गोदानै मुं थिसननोब्ला नैबे मबाइल नम्बर 9085292451 आरो 93654912557 आव थोंजों सोलाद लानो हागोन।